हेलौ लोगोफोर आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ बरायलायबाय लोगोफोर दिनै आं ब्लग भिडिअ लाबोनाय जायासै आरो समानो थोआ खामानि मावनाय मानाय न'आवहाय लोगोफोर जाय आंनि भिडिअखौ मोजां मोननानै नायग्रा बिथांमोननिसिम जोबोद साबायखर जासिनाय थाबाय मानो होनबा आंना चेनेला मनेटाइजेशन जाबाय आरो साननै जाबाय दाख्लिनिफ्रायनो स्टार्ट जादों आंना ओमफ्राय एप्लाइबो खालामबाय ओमफ्राय दा भिडिअल' हगारबाय थानांसिगौ आरो भिडिअ बानायनायखौनो जाथाराखै आङो दा आं नोंथांमोनजों मोननैसो खोथा शेयार खालामलायगोन आरो आं जा फार्स्टनिफ्राय इउटुबाव फैदों फार्स्टनिफ्राय भिडिअ हगारजेनदों बा गोसोखांनानै आं भिडिअ हगारनाय जादोंमोन ओमफ्राय बेनिफ्राय दासिम माबायदि साक्सेस जाबोखो माबायदि एक्सपिरियेन्स मोनबोखो इउटुबाव मा खालामनांगौ माबोरै भिडिअ हगारनांगौ बिदिखौ नोंथांमोनजों शेयार खालामनो नागिरदों आरो ओमफ्राय बे भिडिअखौ जाय गोदान इउटुबारफोर बा गोदान चेनेल खुलिग्रा बिथांमोनहा नायनो हागोन ओमफ्राय आंनिफ्राय मेरला सिगांसिन इउटुब चेनेल खुलिनाय दं आरो थेवबो बिसिना माने दासिमबो मनेटाइजेशन जानो हायाखै मानो होनबा बिथांमोनना जेनेबा कन्टेन्टआ बारा मोजां नङा आरो ओमफ्राय थाम्बनेलफ्राबो बारा मोजां नङा आरो टाइटेलाबो मोजां नङा ओंखायनो दा आंनि साननायाव जेनेबा नों सासे इउटुबार जानो लुबैथारदोंबा मा होनो नोंनि भिडिअआबो मोजां जानांगोन ओमफ्राय थाम्बनेलाबो मोजां जानांगोन टाइटेलाबो मोजां जानांगोन आरो नोंनि रायलायनाय नोंनि फाव फेसनाबो मोजां जानांगोन आरो लोगोफोर आं इउटुब चेनेलखौ स्टार्ट खालामदोंमोन 2022 नि माबायाव आगस्ट दानावहाय खालामदोंमोन आरो आगस्ट मासावहाय ओमफ्राय बिनिफ्राय दा नै 2023 नि मा होनो मार्च सफैबाय मार्चसिम 2022 नि आगस्टनिफ्राय 2023 नि मार्चसिमावहाय आंना मनेटाइजेशन जाबाय आरो माने भिडिअ हगारनायाव जेनेबा वाच टाइम साबस्क्राइबार बेयो कमप्लिट जाजोब्बाय आरो बेनि उनावसो मनेटाइजेशनखौ एप्लाइ खालामनो हायो नालाय अन खालामनो हायो दा आं नोंथांमोनजों इउटुबनिफ्राय आंनि एक्सपिरियेन्स मोननायखौ नोंथांमोननो शेयार खालामगोन आरो नोंथांमोनहा आंनि इउटुब चेनेला फिसा होननानै आंनि खोथाफोरखौ नंखायसो साननो हागौ थेवबो आङो आगस्टनिफ्राय 2022 नि आगस्टनिफ्राय 2023 नि मार्चसिम माबायदि एक्सपिरियेन्स मोनबोखो नोंथांमोनजों शेयार खालामगोन आं गिबियावनो जाय इउटुब चेनेल खुलियो जाय इउटुबार जानो गोसो ना बिसोरो फार्स्टआव बिराद मिस्टेक खालामो मानो होनबा भिउस फैनो थाखाय ना चेनेल खुलिनोसै भिडिअ हगारसै ओमफ्राय गुबुननो शेयार खालामसै लिंकखौ शेयार खालामो WhatsApp फेसबुकआव आरो बिदि शेयार खालामनो नाङा आं बिदि शेयारखौनो खालामबावाखैमोन मिथिबायना लोगोफोर आङो जास्ट भिडिअखौ हगारनायनि उनाव न'खरावथ' बिमा बा बिफा बा बिदा फंबायफोरनावहाय मबाइल गंसे गंनै थायो नालाय बिसिनि मबाइलजों सार्च खालामदो नायदो आंबो बिदिसो खालामदोंमोन आरो ओमफ्राय साफा सानै गामिनि लोगोफोरनावहाय मबाइलखौ बिथ'बाय सार्च खालामबाय नायबाय साबस्क्राइब खालामबाय ओमफ्राय भिडिअखौ नायोबा फुल नायहोनांगौ मिथिबाय जेनेबा नों बे गुबुननि मालायनि मबाइलखौ लाबोथ'नानै नों सेरनानै नायदोंबा फुल वाच खालाम बिनि उनाव लासैनो नोंनि माबायाव मा होनो भिडिअआव चेनेलाव भिउसआ फैनो आखायाव लागोन आरो फैगोन शेयार खालामनायजों मा जायो नोंसोर मिन्थियाबो जानो हागौ शेयार खालामनायजों ना भिउसआ डाउनसो जायो माने शेयार खालामनाय लोगो लोगो जेनेबा शेयार खालामनायाल'सो नुगोन नालाय ओमफ्राय शेयार खालामनायाबो ओरैबायदि नों शेयार खालामनो गोसोथारबा जाय नोंनि लोगो बेखौ फुल वाच खालामहोनांगौ शेयार खालामसै साबस्क्राइब खालामदोब्रा अननानै होनसै लिंकखौ हरसै ओमफ्राय हरनानै बियो मा खालामगोन नोंनि लोगोआ लिंकआव हाबसै ओमफ्राय साबस्क्राइबल' खालामसै भिडिअखौ फुल वाच खालामला बिदियावनो मोनसे मिस्टेक जायो बेवहाय मा होनो जेनेबा भिडिअ नायनाय ओमफ्राय नोंनि माबाखौ मा होनो भिडिअखौ नुनानै साबेसेया क्लिक खालामदों बिनि मोनसे क्लिक माबा मोनसे थायो आरो बिनि उनाव गोदान इउटुब चेनेल खुलिग्रा भिडिअ हगारग्राफोरथ' फार्स्टआवहाय बारा मिन्थिया थाम्बनेल होननाय टाइटेल होननायखौ बारा मोजां मिन्थिया आरो
फार्स्टआवथ' जेबो नंला ओमफ्राय उनावहाय लासैनो थाम्बनेल टाइटेल ओमफ्राय कन्टेन्टखौ मोजां बानायनो नाजानांगौ आरो फार्स्टआवनो जाहैबाय भिडिअ'आ नोंना मोजां जाग्रोनांगोन इन्टारेस्ट जानांगोन नायथावथाव जानांगोन भिडिअ'आ मोजांबासो बयबो नायगोन ना फुल नायगोन आरो नोंनिया फार्स्टआव मोजांबाबो उनावहाय बारा मोजां नङाबाबो नोंनि भिडिअ'खौ फुल नाया फार्स्टआवल' नायगोन ओंखायनो भिडिअ'खौ फुरा फार्स्टनिफ्राय लास्टसिम बयखौबो नायथावथाव बयनिबो सिगाङाव नायहोनो हानाय बा मोजां मोनहोनो हानाय जानांगोन आरो अब्लासो नोंथांनि भिडिअ'खौ फुल नायगोन मोजां मोननानै नायगोन साबस्क्राइब खालामगोन बिनि उनाव जाहैबाय थाम्बनेला माबायदि जानांगौ थाम्बनेलखौ इडिट खालामनाया जाहैबाय नोंसोरो माजों इडिट खालामो आंथ' मिथिला जिखुनु जाया आङो पिक्स आर्ट होननाय एप्स दं बेवहाय खालामो आरो आं बिनिबो भिडिअ खालामगोन थाम्बनेलनि हिसाबै थाम्बनेलखौ माबायदि बानायनांगौ ओमफ्राय बिनि उनावहाय टाइटेलखौ बुंसै आं टाइटेला नोंनि कन्टेन्टनि सायाव नों मानि सायाव भिडिअ खालामदों बेखौ लिरनांगोन आरो होमबासो नोंनाव भिउस फैनो आखायाव लागोन आरो भिउसआ फैगोन जुदि नोंना भिडिअ'आबो मोजां नङा नायथावथावानो नङा ओमफ्राय मा होनो थाम्बनेलाबो मोजां नङा टाइटेलाबो मोजां नङा अब्ला नों सियर खालामबाबो नोंनि लोगोबाबो सोरबा न'नि मानसिबाबो मोजां नङा होननानै नायनाय नङा आरो भिडिअ'खौ ओंखायनो भिडिअ'आ मोजां जानांगोन ओमफ्राय बिदि सियर खालामलाबायनाय माबालायनायखौ बारा खालामनो नाङा मानो होनबा नोंनाव भिउस फैनाया बन्दसो जायो खम जायो आरो भिउसआनो फैनाय नङा ओंखायनो दा बेखिनिखौनो बुंबाय आङो एक्सपिरियेन्स मोननायखौ आं इउटुबावहाय माबायदि एक्सपिरियेन्स मोनखो बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामबाय स' लोगोफोर बिराद गोजोननाय थाबाय आङो मनिटाइजेसन जानायनि थाखाय आरो मनिटाइजेसन जादोंबाबोथ' बिराद टाइम नांबावगौ भिडिअ हगारबाय थानांगौ आरो भिउसआबो बुरजा फैनांगौ बिदि 1K 2K मोनसे भिडिअ'आव 1K 2Kल' भिउस फैनानै लाब गैया 1K 2K भिउस फैयोबा ना नोंनाव $1 हाबनाय नङा एखमबा हाबगोन एखमबा हाबा एखमबा मा होनो 2 फैसा 3 फैसा 5 फैसाल' हाबो नोंनि भिउसआ मा जानांगोन 5,000 बा 10,000 बिदि फैनांगोन आरो मोनसे भिडिअ'आवहाय दा आंनाथ' दाख्लैहाय F&F दख'नानि माबा भिडिअ हगारदोंमोन ना बेवहाय हगारनाया मनिटाइजेसन जानायनि सिगांनो हगारदोंमोन बेवहाय भिउसआबो मोजां फैदों थेवबो भिउसआ आंना बे F&Fनि दख'ना भिडिअ हगारनायावहाय 1K बारखाबायमोन 1K बारखांखानानैसो मनिटाइजेसन अन जादों आरो आंना ओमफ्राय एप्लाइ खालामबाय आं एप्लाइ खालामनानै दा मैयानिफ्राय स्टार्ट जाबाय आंनाव फैसा हाबनाया ओमफ्राय दिनैसिम आंनाव गासै टटेल भिडिअ लानानै सिगांनिखौथ' लाला दा मनिटाइजेसन जाखांनानै जा भिउस फैदों आं दा बे भिउस फैनायनिफ्राय मोनदों माथ्र इन्डिया मानियावहाय थाइबाल' मोनदों आं मिथिबाय आमेरिकान डलाराव 0.06 बिदिल' जाहैयो आसरित मिथिबायना ओंखायनो दा भिडिअ बानायबाय थानांगौ भिडिअ रेगुलार खालामबाय थानांगौ अब्लासो नोंथांनाव डलाराबो बांगोन आरो भिउसआबो बुरजा फैनांगोन अब्लासो नोंनाव डलारा बांगोन आरो ओमफ्राय ओंखायनो भिडिअखौ मोजां बानायनो नाजानांगौ थाम्बनेलाबो बिराद मोजां जानांगौ नुबानो क्लिक खालामनाय जानांगौ आरो मिथिबाय लोगोफोर ज' लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो नोंथांमोनहा जाय आंनि भिडिअखौ नायो मोजां मोनोब्ला सापर्ट खालामबाय था लोगोफोर आं बिदिनो ब्लग भिडिअबो लाबोबाय थागोन आरो एखमबा समावहाय र'स्ट भिडिअबो लाबोबाय थागोन एखमबा समावहाय आङो इउटुबनि सोमोन्दै भिडिअ खालामबाय थागोन नोंथांमोनहा सोंहरनो हागोन आंनाव माबाफोर कुइसन सोंनोबा स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो जुदि नोंथांमोनहा भिडिअखौ मोजां मोनदों लाइक ओमफ्राय कमेन्ट खालामदे कमेन्टखौनो खालामा दस्रा ओमफ्राय जाय गोदान नोंथांमोनहा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै दा लादे लोगोफोर स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो थेंक इउ फर वाचिं बाय